नङासै ओमफ्राय পকীৰ ঘৰ নিৰ্মাণ ব্যৱস্থা কৰাৰ লগতে উচিত ক্ষতিপূৰণ দিয়াৰ দাবী কৰিছোঁ আমি। তো खुलुमबाय नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों। तो गोबां माखासे बाथ्रा सावरायनो नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। तो जोबजासिम नायलां। तो थांनाय जितु 19 तारिख जानुवारि क'क्राझार खेरनियाव जालांनाय जितु जाथाय बेखौ लानानै दिनैसिमबो माने सलुसन जायाखै। दा बिनि गेजेरजों माखासे जाय सान्थालि हारिफ्रा न' सावजानाय बेखौ लानानै जाय बाहेरानिफ्राय फैनानै माखासे एक्टरफोरा बेखौ माने नायफैगासिनो, बिनि सायाव जास्टिस बिथांमोना डिमान्ड खालामगासिनो। तो फारसेथिं बे जाथायाव बोरै जानाय बिनि माखासे जाय बिफा फिसाज्लाया जाय सान्थाल हारिफोरजों गारिनिफ्राय बख'नानै माबायदि बुग्लिजानाय बिनि माखासे फोरमायथि नोंथांमोना नायलां। गिबियावनो नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय। जाय बिफा आरो फिसाज्ला खेरनियाव सान्थालिफोरजों माने गाज्रि बुग्लिजानाय आरो सासेयाथ' जिउ गोमाखाबाय, बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखादों। आरो लोगोसे बेखौ लानानै सान्थालि फरायसा आफाद मा डिमान्ड खालामदों नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायगोन। আজি সদৌ আদিবাসী ছাত্ৰ সন্থা বাক্সা জিলা কমিটিৰ উদ্যোগত আজি আমি প্ৰেছ কনফাৰেন্স কৰিছোঁ আৰু আমাৰ কেইটামান দাবী আছে। এই দাবীসমূহ মই ক'ব খুজিছোঁ যে আগন্তুক 2026 অসম বিধানসভাৰ নিৰ্বাচনৰ পূৰ্বে আদিবাসী জনগোষ্ঠীক অনুসূচিতকৰণৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰিব লাগে বুলি এই আচাৰ দাবী। লগতে ক'ব খুজিছোঁ যে কোকৰাঝাৰ জিলাৰ কাৰিগাঁৱৰ ঘটনাক কেন্দ্ৰ কৰি আদিবাসীসকলক মাওবাদীৰ লগত জড়িত কৰিব বিচৰা কাৰ্যক তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা দি এনেধৰণৰ ষড়যন্ত্ৰকাৰীক সকলক ৰাজ্যৰ শান্তি শৃংখলা ভংগ চেষ্টা কৰাৰ বাবে ব্যৱস্থা ল'বলৈ আচাই দাবী জনাইছে। জিলাৰ গোষ্ঠী হিংসাৰ পাছত জ্বলাই দিয়া আদিবাসী পৰিয়ালৰ গৃহসমূহ অসম আৰু BTC চৰকাৰক শীঘ্ৰে পকীৰ ঘৰ নিৰ্মাণ ব্যৱস্থা কৰাৰ লগতে উচিত ক্ষতিপূৰণ দিয়াৰ দাবী কৰিছোঁ আমি। প্ৰমাণেৰে জেললৈ প্ৰেৰণা কৰা আদিবাসীসকলক অতি শীঘ্ৰে মুকলি কৰিব লাগে বুলি আচাৰ দাবী। আগন্তুক বিধানসভাৰ নিৰ্বাচনৰ পূৰ্বে চাহ শ্ৰমিকৰ দৈনিক মজুৰি 550 টকালৈ বৃদ্ধি কৰিব লাগে বুলি আচাৰ দাবী এই প্ৰেছ মিটৰ জৰিয়তে ক'ব খুজিছোঁ। লগতে যি ঘৰ জ্বলোৱা, যি কাৰ্য কৰা, যি প্ৰতিবাদীৰ নামত যি ঘৰ জ্বলাইছিলে আৰু এই যে মৃত্যু হ'ল আৰু মৃত্যু হোৱাৰ দিনা 19 জানুৱাৰী 2026 যি 19 জন যি নিৰ্দোষীক ৰাতি শান্তি মিটিং বুলি মাতি লৈ জেলত প্ৰেৰণা কৰিছে, ইয়াৰ বিষয়ে আমি CBI তদন্ত কৰিবলৈ আহ্বান জনাইছোঁ। লানাनै फैनानै बे ससेयाव माने सारअन्थाइ गोलैनाय बादि अन्थाइ खुबैबाय बिसोर हाग्रानिफ्राय मोनाबायमोन। ओमफ्राय अन्थाइ खुबैनानै दाना गारियाव नांबाय, हाब मा जाखो होननानै जों सानबाय आरो बिदिथ' जाफेरा दिनै मा जाखो होननानै जोङो साननानै दाना गारियाव एकदम सानैसो मानसि ओंखारनानै गारि आयनायाव अन्थाइजों थाम खुबैनानै गारि आयनाखौ बायहोबाय। ओमफ्राय गारि आयनाया मोब्लिब जानानै जोंनि गारिया खनथाम फाल्थि जादों आरो खनथाम फाल्थि जानानै ओमफ्राय गारिया गसंफिननानै ओमफ्राय दाना आंना मबाइलाबो गदोंमोन। ओमफ्राय दाना बेखौ गारिनिफ्राय बरननानै सालायग्राखौ माने बुनोसो, खुनु खोथा गैया बाथ्रा गैया, बुनोसो माबा खालामबाय, बुबायसो बिसोरो जायजों मोनो बेजोंनो गनजों बुलाय, मा अस्त्र लादों बुदों खुनु थालखौनो मोनाखै आरो जों बुजानाय समाव। ओरैनोथ' गारिखौ खुख्रेबखाबाय थुलथुब थालथाबनो आरो मानसिखौबो बरन बुबाय बिसोरो। ओमफ्राय जोंखौ बुनाय समाव होनबाय आरो मोसौ सिखाव, जोंथ' मोसौ सिखाव नङा होननानै खेमा मा बिबाय बायदोंमोन जोङो। थेवबो जोंनि बाथ्राखौनो फंसेबो खोनासङालासेनो जोंखौ डाइरेक्ट बुदों आरो खालि बुनायल'। आं बे जाथायाव नुदों बिसोरो जोंखौ अन्थाइ खुबैग्रोदोंमोन। फार्स्टआवनो अन्थाइ खुबैनानै ओमफ्राय बिराद बुरजा अन्थाइ खुबैदों आरो बिलथायखांनानै
बिसोरखौ बरनग्रोजोब्बाय आरो ओमफ्राय उनाव आंखौ बरनबाय ओमफ्राय बुबाय बुनानै बिसोरनि आखायाव बोरला दंमोन सिखा दंमोन बिसोर गन बायदिसिना लाजोबनायमोन आरो नोङो मा मा इन्जुर जाखो ओमफ्राय आंनावथ' आखाइ बायदों ओमफ्राय नैबे आखाइ फारसेयाबो आगदाना बुनाय ओमफ्राय आथिङाबो बुनाय आरो खर'आवबो ब्लाड जमा जानानै दं आथिङावबो दानदों। ओरैनो नोंथांमोना बुजिबाय माबायदि जानायमोन जाथाया बिनि फोरमायनाय। दा बिफा फिसालाया बै गारियाव दंमोन दा बिसोरखौबो गाज्रि बुनानै दा बिथांमोना खुनुरुखम मोजां जाबाय मोजां देहायाव फैनो हाबाय। नाथाय नोंथांमोना नुगासिनो जाय जायगायाव खेरानि ओनसोलाव जालांनाय बे सावथालि गामियाव जे न' सावजानाय बे न' सावजानायफोरखौ नायनो थाखाय जिहेथु जास्टिसनि थाखाय सरकारनिफ्राय फैनानै जे एक्टर बिथांमोना जे नायफैगासिनो बिनि सायाव जास्टिस फैगासिनो आरो फरायसा आफादफ्राबो डिमान्ड खालामबाय थादों। अब्ला नोंथांमोना नैबे जाथायखौ माबायदि सलुसन जाजानो लुबैदों? दिनैसिम बिनि सायाव गभर्नमेन्टआ सलुसन खालामनायनि जेबो बा बिनि सायाव मोननैबो हारिया दिनै जास्टिस नागिरदों। सानथालि हारिफ्राबो जास्टिस नागिरदों आरो बर'आबो जास्टिस। नाथाय बर' हारिनि गेजेराव जे जालांनाय जे बर'खौ खास्रि बिस्रि इनायै बुथारबाय आरो सानैखौ गाज्रियै जोखोम खालामनाय बेवहाय रावबो जास्टिस नागिरग्रा जों नुवाखै बर' हारिनि गेजेराव। नाथाय सानथालिफोरनियाव बेबायदि जास्टिस नागिरनायखौ जों सानफ्रामबो नुगासिनो दं आरो पस्ट होबाय थादों फेसबुकनि गेजेरजों बिथांमोना जास्टिस नागिरबाय थादों। दा बेखौ लानानै जोंनि बिटिसिआव बिबान दंना गैया? दा बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ सलुसन खालामनो हागोन ना हाया? जास्टिसखौ बबे एंगेलजों बबे समाजनो बर' समाजनो आरो सानथालि समाजनो बबे समाजनो जास्टिस होगोन बेखौ नायबिजिरदोंना नायबिजिराखै? दा बिनि दायथ'आ सोरनि? दा गभर्नमेन्टनि। नाथाय बिनि सायाव जेबो रिएक्सन बा बिनि सायाव जेबो प्रेसार लानाय बा बिनि सायाव जेबो उदिस लानाय जों नुनो मोनाखै आरो। अब्ला नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालाम।